बेलायखौनो हामबाय दिनै मिडियायावनो जों जतन साइबानो खोना 9 तारिख आगस्ट 2023 चिनी हायुं गोनाङै वर्ल्ड इंडिजिनियास डे बानायजानाय आबनो रिक्सावैनो खोना एडीसी हेडक्वार्टारनि खुमुलुंनि याकली एकाडेमी नख्लाव कैसा फ्रेंडशिप फुटबल मैच जों MLA वर्सेस MDC थांलायनि जानाय अ मैच नो नायनायनि बागै मो आमचैनि जत लोगोफोरनो आं खाबाय खुबाय गयजावो नायै जोंनो खाबाय खुबायखाय खाबासारनि बागै तामने माने जोङो जराव साइमानो थोंनि बिसिंतै चिनी त्रिपुरा हास्ते गोनांगै दाबो जत जागानो थुंरक रामखनो खेला दुला थांनाय दङ अ खेला दुलानि बिसिंतै थोंरोंनि बिसिंतै जों चिनी बरकनि बिसिङाव दाबो बेमो हामिया किसा ड्राग्स बाय कबुलित माने आबनो कातिना बागै जों जतन बयजावो जतन थंगो फायदि सात ग्राम खनानै हिंगाय जों थंगो खेला दुलाबो खायना नांगौ तम क्रिकेट तम फुटबल तम बैडमिंटन जों गाहाम खालायै जों मावहाय खालायै जों खेलानो खाना जों गाहामखाय जों खुलुमनाय हामबाय।